गेजेरावनो गिबियावनो बिटिआर सुक्ति खालामग्रा दैदेनगिरि प्रमद बर' गोविंद बसुमतारी बिथिंनिफ्राय भारत सरकार आसाम सरकारखौ आङो कंग्रेचुलेसन हरग्रोनाय जाबाय। आंनि जइन खालामनायनि गुबै थांखियानो जाबाय बिटिआर सुक्तिनि माखासे क्लजफोरखौ आखरे आखरे कार्यकरी एबा रूपायन बा इमप्लिमेन्टेसन खालामलांनो थाखाय आंनिबो एसे मदद नांगोन बा आं मदद होनो होननानै इउपिपिएलखौ आङो सापर्ट खालामनानै दिनै जयनिं खालामनाय जाबाय आरो आंखौ राजनैतिक मान मर्यादा होनानै प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलनि हाइकमान्ड प्रेसिडेन्टआ बरायदों। बेनि थाखाय आङो बिथांनो धन्यबाद हरनाय जाबाय। बर'फ्रा दासिम मोनथाम सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामग्राफोरखौ बर' रायजो राजाफ्रा सन्मान होनानै राजनैतिक मर्यादा होनानै बिसोरखौ राजगादियाव फज'दों इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय। जेरै बिसिआव सानसुमा खुंगुर बिस्मितारिखौ चिफ बानायदों। बेनि उनाव हाग्रामा महिलारिखौ बिएलटि सुक्तिनि थाखाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय 15 बोसोर बिथांनो चान्स होदों। माने सुक्ति खालामग्रा मानसिफोरखौ मर्यादा होनाय जादों। दा बे मथेबा बिटिआर सुक्ति खालामग्राफोरखौ बिथांमोनाबो बिपिएफनि बे गुबुन गुबुन दलनि मानसिफ्रा मदद हरनांगौ, सापर्ट खालामनांगौ। जोंनि बे हिस्ट्रिक रेकर्डखौ जाहाथे इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो एकर्डखौ। बेनि मोनसे ब्रिलियेन्ट एग्जाम्पल दंबावो नोंथांमोननि खाथियाव बुंनो सानदों आं। 1985आव आसामनि आसुनि दैदेननायाव आसाम एकर्ड जानानै थांदों। 1985 15 आगस्टआव राजीव गान्धीजों। राजीव गान्धीया बै समनि नर्थ इस्टनि इसेबां ब्लाव ब्लाव जोमब्लावनाय आन्दलनखौ गोजोन थासारियाव लाबोनो थाखाय प्रफुल्ल महन्तजों आसाम एकर्ड खालामदों आरो बिनि फुल फ्लेजेड कंग्रेस गभर्नमेन्ट हितेश्वर शइकियानि दैदेननायाव हितेश्वर शइकियानि माबाखौ अखानायै डिजल्भ खालामना होदों राजीव गान्धीया। बिनि एग्जाम्पला मा? प्रफुल्ल महन्त आरो आसुखौ मर्यादा होनो थाखाय इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय 5 बोसोर खाबु होदोंमोन। लोगोसे बे समाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सेन्ट्रेल सरकारखौ कंग्रेसआनो सलायदोंमोन। बिदिब्ला दिनै हाग्रामा महिला बिथाङा जोंखौ मानो मदद होनो हाया? बिथांखौ आं खावलायहरो, नोंथाङा इलेक्सन गेलेनानै हक मानो हक अपोजिसनाव थानानैब्लाबो दिनै एनडिएफबि आरो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ मदद होनानै मोजां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु गेरेमसा सिमां नुनायखौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आं नुजानो लुगैदों। बेनिखायनो बयबो आं सारा आसामनि बिटिसिनि रायजो राजा बर' रायजो राजाफोरखौ दानि गोदान प्रजन्मआ गोदान जोलै हान्जाया सुक्ति खालामनानै लाबोनायखौ जोंनि जितु परम्परा जितु ट्रेडिसनेल बिसि आरो बिटिसि सुक्तिखौ जेरै मदद होदों बिटिआर सुक्ति खालामग्रा नेताफोरखौबो मदद होनानै जोंनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा बर' जातिखौ दानो थाखाय सिमां नुनायखौ जाफुंहोनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय। बे इलेक्सनाव इउपिपिएलआनो पावाराव फैगोन। इउपिपिएलनि जितु सुक्ति खालामो बिटिआर सुक्तिनि थाखाय मोनसे धौ फैखाबाय। दा प्रमद धौ जागासिनो दं दा। जेरै मदिनि धौ, प्रमद आरो गोविंद बिथांनि धौआ सोलिगासिनो दङ। ओंखायनो 90% इउपिपिएलआ गभर्नमेन्ट जागोन। बेजों लोगोसे लास्टआव जोंनि उदालगुरिनि मानाव गिदिर केबिनेट मन्त्रि रिहन दैमारिखौ आं खावलायनो नागिरो, नोंथांखौ जोङो 2001आव एबसुआ नागिर टिकेट होनानै एमएलए बानायदों, मन्त्रि बानायदों। नोंथाङा बे मोनसे गल्डेन चान्स दं। एबसुखौ नोंथाङा मदद खालामनांगौ। नोंथांनि बे एबसुनि रिन जानानै थानायखौ दिनै एबार सुख'नांगौ। कमलि बसुमतारीखौबो जों नागिरनानै 2001निफ्राय 20 बोसोर एमएलए बानायबाय। बिथांनि बियानै देबनाथ बसुमतारीया मुंख्लं जादों। बे रिनखौ सुख'नो थाखाय दिनै इउपिपिएल एबसुखौ अनार होनानै बिथांमोना बे इलेक्सननि आन्दलनाव इलेक्सननि रिभलुसनाव नोंथांमोना मदद होनांगौ होननानै आं खावलायहरो। नङाबा नोंथांमोना प्रायश्चित जानाय नङा। प्रमिला रानी बेलायाव मा बुङो? प्रमिला रानी ब्रह्मनि बेलायाव मा बुङो? प्रमिला रानी ब्रह्मआथ' जेनगासिनो दङ। हान्थु खरायना थासिगोन बियो एबार। हान्थु खरायना थागोन नेक्स्टआव। एमपिआव जेनबायबा बिथांखौ लाब गैया खावलायनानै। बेबायदि 6 बार जाबाय।
आंबो 6 बार MLA जानो गोनांमोन ना आंखौथ' एखे डास्टबिनाव दोनबाय बिसोरो बिब' आरो फंबाय लोगो नांनानै ओंखायनो बेखौ खावलायनानै लाब गैया